खुलुमबाय। बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुमा बेयो बिजनी हालामाव थानाय बरलागावनि नैबे जों जेखौ मुं होदों थिंफाख्रि फोथार बेवहाय 9, 10 आरो 11 सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै जानो थांगासिनो दङ आरो बेनिनो जिनाखि काउन्टडाउन इतिमध्ये माने आरम्भ जाबाय। जिहेतु गाबोन जागोन जों दिनै प्रेस मिट लादों। आं बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि, जोंहा नेहाथारि बिथां सयेन्द्रनाथ बसुमतारी दङ। बे समाव जोंनि बानजाय आफादनि लेङाइ आफादगिरि मानिजाथाव गुनेस्वर गयारी फंबाय दङ। जोंनि मानिजाथाव गेस्ट रिसेपसन साब कमिटिनि मानिजाथाव जोंहा चेयारमेन दङ मंगल सिं दैमारी बिथां आरो लोगोसे जोंहा बानजाय आफादनि गेदेमा बिथांमोन दङ। बे समाव जिहेतु गाबोननिफ्राय जागोन हाबाफारिया आरो जों नुजोब्बाय जे गासैबो बिथिङावनो बिथांमोननि बानजाय आफादनि जेनोखि साखाफारा फ्राय जाबाय आरो बिनि थाखाय आं गिबियावनो बानजाय आफादखौ साबायखर बावनो लुबैदों। बानजाय आफादनि मानिजाथाव आफादगिरि बानजाय आफादनि जोंहा बिथां कमल सिं नार्जारी एक्स MLA बिथांमोननि नाजानाय आरो लोगोसे बानजाय आफादनिनो मावफुं आफादगिरि बिथां बिराज बरगयारी बिथां, बानजाय आफादनिनो गाहाय दोनथुमगिरि मानिजाथाव शुक्लेश्वर बसुमतारी बिथांमोननो साबायखर बावनांगोन आरो बेजों लोगोसे बिथांमोननि सिङाव थानाय गासैबो दालाय आफादफोर आरो बेजों लोगोसे बे बिजनी हालामाव थानाय गासैबो बर' रायजो राजाल' नङा, बेवहाय थानाय गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोना दिनै बे जथुमखौ जाफुंनो थाखाय माने बयबो माने सोरबाया फैनो हायाखै नाथाय बिथांमोना खेंसालिया मदद खालामदों। आं बिनि थाखाय साबायखर बावनो लुबैदों बानजाय आफादनि गेजेरजों गासैखौबो। दा जोंहा जिहेतु बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंनि बे जथुमाखौ बोरै हायो मोजां खालामनायनि बिबाना जोंहाबो दं। जोंनि हाबाफारिफ्रा थिग जाबासो बानजाय आफादाबो गोजोनगोन। बेखायनो जोङो बानजाय आफादखौ जों लामा नायालासिनो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंहा जोंनि मा हाबाफारि थागोन बेखौ जों इतिमध्ये जों थिग खालामबाय। अदेबानि जोंहा गाबोन शुक्रबार 9 जानुवारि सानाव जोंहा बानजाय आफादा गोबां माखासे हाबाफारि बेवहाय बिथांमोनहा दङ। जेरै गिबियावनो होदों 9 रिंगायाव फुंनि रुंसारि डक्टर मनेस्वर ब्रह्म गोसोखां गाहाय लांगोना बेखेवनाय बेखौ बेखेवनानै होगोन जोंनि बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि मानिजाथाव मुस्रि धीराज बरगयारी मावफुं सोद्रोमा BTC बिथाङा। आरो बिदिनो गाबोन बे 9:15 रिंगा फुंनि रुंसारि पद्मलोचन बर' गोसोखां गाहाय सायनासालि बेखेवनाय बेखौ बेखेवनानै होगोन चिरां जिल्लानि जिल्ला खुंगिरि बिथाङा, जिल्ला बेंगिरि बिथाङा, मावख'गिरि बिथाङा। दिनै जों बेखौ डिस्ट्रिक्ट कमिसनार होननानै बुङो। 9:30 रिंगायाव फुंनि सानजारां लकेश्वर ब्रह्म गोसोखां गाहाय जौसां बेखेवनाय बेखौ बेखेवनानै होगोन मुस्रि फुलिचरन बसुमतारी गायसनगिरि आफादगिरि बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिथाङा। आरो बिदिनो 9:45 रिंगायाव फुङाव रुंसारि जयकुमार ब्रह्म गोसोखां थान्दै जथुमसालि बेखेवनाय आरो बेखौ बेखेवगोन मुस्रि जेम्स बसुमतारी MCLA BTC बिथाङा। फुंनि 10 रिंगायाव रुंसारि थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि गोसोखां हौवासा मावसोम बादा बेखेवनाय बेखेवगिरि पुलिस सामलायगिरि SP चिरांनि जाय SP बिथाङा बेवहाय फैगोन आरो बेखौ बेखेवफैगोन। 10:15 रिंगायाव रुंसारि कनिका बसुमतारी गोसोखां हिन्जावसा मावसोम बादा बेखेवनाय आरो बेखौ बेखेवगोन महकुमा पुलिस मावख'गिरि SDPO बिजनी। थिग बिदिनो 10:45 रिंगायाव मुंख्लं पाउलुस हाज'वारि गोसोखां जामुंसालि बेखेवनाय बेखौ बेखेवगोन मुस्रि खलिलुर रहमान MCLA BTC। 11 रिंगायाव रुंसारि गणेश बर' बारग' MLA गोसोखां आलासि जिरायसालि बेखेवनाय बेखेवगिरि डक्टर रनेन मुसाहारि गोरायुं बासुगाव सोलोंसालिमा बासुगाव। 11:15 रिंगा फुंनि रुंसारि सीतानाथ गयारी गोसोखां थान्दै बादा हौवाफोरनि बेखेवनाय बेखेवगिरि मुस्रि मुसुखा बर' जेनेरेल मेनेजार बङाइगाव रिफाइनारि तालिगाव। 11:30 रिंगायाव रुंसारि प्रमिला नार्जारी गोसोखां थान्दै बादा आइजोफोरनि बेखौ बेखेवगोन बेखेवगिरि मुस्रिमा जयश्री नार्जारी लोगो बिबुंगिरि बिजनी सोलोंसालिमा बिजनी।
14:45 रिंगायाव रुंसारि काशीनाथ गयारी गोसोखां बानजाय आफादनि मावखुलि बेखेवगोन मुस्रि कमल सिंह नार्जारी आफादगिरि बानजाय आफाद 65थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे आगुनि एमएलए। सानजौफु 12 रिंगायाव रुंसारि डक्टर बीरेन्द्र चन्द्र बसुमतारी गोसोखां सावस्रि बादाखौ बेखेवगोन बेखेवगिरि डक्टर रबिराम औवारी बिजनी साब डिभिजनेल मेडिकेल अफिसार बिजनी। 12:15 रिंगा सानजौफु मुंख्लं बिनोद ब्रह्म गोसोखां हाथाइसालि बेखेवगिरि मुस्रि धनन्जय बसुमतारी एमसिएलए पिटिसि बिथाङा आगुनि इएम आगोल। दा बेनि उनावनो जोंहा फुंनि 11 रिंगानिफ्राय आसामनि दाब दाब जायगानिफ्राय सफैनाय थान्दै बिथांमोना सफैगोन आरो लोगोसे बिथांमोननि मुंखौबो जों लोगो लोगोनो रेबथुमलांबाय थागोन। गोसो गोनां बाथ्राया बेनो जे बेवहाय जों आसामनिल' नङा जोंहा नेपालनि थान्दैफोर सफैगोन, सोनाब बंगनि सफैगोन, गोदान दिल्लीनि सफैगोन, मेघालयनि सफैगोन। थिग बिदिनो जोङो त्रिपुराखौबो लेंहरदों आरो लोगोसे अरुणाचलनि बर' फिसाफोर दं गासैबो बेवहाय सफैगोन। आरो जोङो मिजिंथिदों बे बिजनीनि जेनोखि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा जायखौ जोङो जारिमिनारि होननानै बुंनो थांदों। गोबां बिथिङाव बेयो जारिमिनारिबो जागोन। बेवहाय 2000नि बारा थान्दैफ्रा बाहागो लागोन आरो बयबो माने गोसो गुदुं जानानै बेवहाय बाहागो लाफैगोन बेखौ जों नुनो मोनदों। बेनि उनावनो जोंहा मोनसे 11:30 रिंगायाव फरायसाफोरनि बादायलु आनजादफोरनि थाखाय थुलुंगाखां सावरायमेल लादों जोङो। आथिखालनि दिनाव जेरै जोङो जोंनि जेनेरेसनखौ बानायनांगोन, जोंनि उन जोलैखौ जों बानायनांगोन, बेखायनो जों बेखौ नोजोर होनानै बे हाबाफारिखौ जों लादों। आरो बेवहाय मासिगिरि महरै जों हांख्रायदों मुस्रि हेमन्त नार्जारी आजिरा मोननाय IAS बिथाङा सासे मुंदांखा IAS अफिसारमोन बे समाव, बिथाङा बाहागो लागोन। आरो बेखौ बेखेवगोन मुस्रि सरन नार्जारी, बिथाङा सासे ACS अफिसार आरो दा बिथाङा SRLA हानि मोनसे बिबानाव दङ बिथाङा, बेयो बेहाय फैगोन भिडिअबो लोगोसे। आरो बिथांजों लोगोसे फुंखा सुबुंफोर जोंहा दङ, खोब मोजां मोजां मानसिखौ जों लेंहरदों। जोंनि हारिनि जायफोर सम्पद डक्टर कमल कुमार ब्रह्म गोरायुं बिनेस्वर ब्रह्म सोरदिङारि फरायसालिमा बिथाङा बाहागो लागोन फुंखा सुबुं महरै। डक्टर हिमालय बसुमतारी साइन्टिस्ट F DRDO बिथाङा हायद्राबादाव थायो, बिथाङाबो बाहागो लागोन, बिथाङा दंफैखायो। डक्टर अमित कुमार मुसाहारि बिबुंगिरि क'क्राझार मेडिकेल कलेज, बिथांमोननि गेजेरजों जोङो अनजालु फरायसाफोरनो जों माखासे माने मा होनना बुङो बिथांमोना जानो लुबैनाय माखासे गियानखौ जों होनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। मानोना बिथांमोननि जि मोन्दांथि, बिथांमोननि जि रोंगौथि, बे मोन्दांथि आरो रोंगौथिया एसेल' नङा। बेखायनो जोंहा फोथायनाय दङ जोंनि फरायसाफोरखौ जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जों थुलुंगा होनो हागोन, जोंहा बे मोनसे फोथायनाय दङ। बेनि उनाव जोङो बेलासे 3 रिंगायाव जोंहा खन्थाइगिरि जथुम जागोन आरो बेखौ मासिगिरि लानानै दैदेनगोन मुस्रिमा सुनिथि बसुमतारी, सासे गागि लिरगिरि, बिथाङा बिजनी हालामनिनो। आरो बेखौ बेखेवगोन डक्टर आदाराम बसुमतारी गोरायुं क'क्राझार हिनजावसा फरायसालिमा, बिथाङा बेवहाय बेखौ बेखेवनानै होगोन। बेवहाय गोबां खन्थाइगिरिफ्रा बाहागो लागोन, मानोना जों मिथिगौ जे दिनैनि दिनाव बर' थुनलाइयाव, बर' हारिनि गेजेराव जोंहा लिरगिरिनि आंखाल गैया, थुनलाइगिरिनि आंखाल गैया। बेखायनो जोङो जोबोद माने गोजोननाय मोनदों जे दासिमबो जोंनाव मुं फैगासिनो दङ आरो बिथांमोननि बाहागो लानायजों जोंनि बे खन्थाइ मेल जेनोखि खन्थाइगिरि जथुम, बे खन्थाइगिरि जथुमा जोबोद जाफुंसारै जोबलांगोन। बेनि उनावनो 4:30 रिंगायाव जों मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायमेल लादों। बे जाहैबाय सोलायनायनि महर, बर'फोरनि गोदान समाज रांखान्थियारि जिउखौ बिजिरनाय, इंराजियाव होनदों कन्टर्स अफ चेन्ज एक्सप्लरिं द कन्टेम्परारि ससिय' इक'नमिक लाइफ अफ द बड'स। आरो बेवहाय मासिगिरि महरै मासि लानानै सामलायगोन हाबाफारिखौ डक्टर बिरहासगिरि बसुमतारी, मानिजाथाव गोरायुं बिजनी फरायसालिमा, बिथाङा बे मासिगिरि लागोन। आरो बेखौ बेखेवगोन मुस्रि सरन बर' केबिनेट मन्त्रि, आसाम सरकारनि गोदानै थिसनजानाय केबिनेट मन्त्रि मुस्रि सरन बर', बिथाङा बेवहाय फैगोन आरो बिथाङा बे हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन। आरो बेवहायनो जोङो फुंखा सुबुं महरै जों मोननो हागोन प्रफेसर फनिन्द्र गयारी, जाय माने हायद्राबाद मुलुगसोलोंसालिनि
रांखान्थि बिफाननि बिथाङा प्रफेसर आरो बिथाङा बर' बिजोंजोंनो थांनाय बेखायनो बिथांनि गेजेरजों जोंनि अनजालु फरायसाफ्रा गोबां माने गियानखौ मोननो हागोन जोंहा फोथायनाय दङ आरो बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव लेङाइ आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि बिथाङाबो बाहागो लागोन फुंखा सुबुं महरै आरो जों मोनबावदों गुवाहाटी IIT नि लेङाइ बिबुंगिरि डक्टर पिनुस हाज'वारि बिथाङाबो बेवहाय बाहागो लागोन मोनाबिलि 6 रिंगायाव जोंनि सेथि थान्दै जथुम जागोन बयबो नेनानै दं बिजनीनि 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमानि थान्दै मेलखौ बयबो नेना दं जोंहा साननै जिरायगोन थान्दै जथुमा आरो बिनिनो गिबि बे थान्दै मेला जागोन जोंहा 9 जानुवारिनि मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय आरो बेखौ बेखेवनानै होगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि आरो मोनसे समाव बिथाङा माने गोबाव सम माने लेङाइ आफादगिरिबो जादों मानिजाथाव मुस्रि गपिनाथ बरगयारि बिथाङा बेखौ बेखेवनानै होगोन थिग मोनाबिलि समाव फारसेथिं डेलिगेट जाबाय थागोन फारसेथिं जोंहा हारिमुनि हाबाफारियाबो जाबाय थागोन आरो बेखौ सामलायगोन जोंहा बानजाय आफादनिनो हारिमु बिफाननिफ्राय बेवहाय रुंसारि समरेन्द्र बसुमतारी गोसोखां हारिमु मोनाबिलि बे मुंखौ होनाय जादों आरो बेखौ बेखेवनानै होगोन मुस्रिमा सुनिति बसुमतारी आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि बिथाङा बेखौ बेखेवनानै होगोन 10 जानुवारि ओइदिनखालि सुनिबार जाहैगोन 10 जानुवारि जोंहा फुंबिलि समावनो 8 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जोंनि बर' हारिनि मोनसे सन्माननि मोनसे नेरसोन स्वाभिमाननि मोनसे नेरसोन गोथार माने थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोगोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानिजाथाव सिबिजाथाव जोंनि डक्टर सुरत नार्जारि सार बिथाङा आरो बिनि उनावनो जोंहा 9 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जों बेखौ जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव लेङाइ आफादगिरि मुस्रि सीताराम बसुमतारीनि गोथार आखाइजों जोंनि मुंख्लं जालांनाय जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनो जों बिबार बावगोन आरो जोङो मान होगोन आरो बेनि उनावनो जोंहा बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानाय जायफोरनाखि जोंनि आगुनि रुंसारि जालांबाय मावथिफोर बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिबार बावगोन आरो बे हाबाफारिखौ मावफुंगोन बर' थुनलाइ आफादनिनो मानिजाथाव लेङाइ आफादगिरि मुस्रि प्रसान्त बर' बिथाङा बेनि उनावनो जोंहा मार्च 1 बानजाय आफादा जों मिथिनायाव जोबोद समायना मोनसे बिथांमोना मार्च 1नि मोनसे राहा खालामदों आरो बेखौ जोङो दिन्थिफुंगोन आरो बेवहाय जोङो सिन्था खालामदों जे जोंनि बे फिरफिला बिरहोनाय जोंनि मुंख्लंनो बिबार बावनाय रुंसारिनो बिबार बावनाय बिनि उनावसो जोङो मार्च 1खौ खालामगोन जोंनि मुंख्लंफोरखौ मान होनानै जोंनि रुंसारिफोरखौ मान होनानै जोङो बेखौबो जोबोद मोजाङै खुंफुंनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों बिजनी हालामनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बर' बिजोंनि फरायसालि बा गुबुन गुबुन फरायसालिफोर दङ बिथांमोननि फरायसा आरो लोगोसे बानजाय आफादा बानायनाय मावसोम हान्जानि मावथि फारिया बिथांमोना बे हाबाफारिखौ समायनायै लांनो हागोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ बेनि उनावनो जोंहा मोनसे जोबोद गोनांथार आयदा बे जाहैबाय जोंनि सानजारां बिसम्बि बेखेवनाय बानजाय आफादा जोबोद खस्थ' खालामदों बिथांमोना गासै बिथिङावनो आरो बेजों लोगोसेनो बिथांमोना मोनसे बिसम्बिबो दिहुननो लादों बेनि मुंखौ बिथांमोना सानजारां होननानै बुंदों बेखौ बेखेवनाय बर' थुनलाइ आफादनि बान्था राननाय आरो लोगोसे बरायनाय आरो लोगोसे मान बावनाय लोगोसे बिजाब बेखेवनाय जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै देग्लाय गांजिनै बिजाबखौ जोङो सेबखांनानै दिहुनदों आरो बिनि अनगायैबो गाव गाव हारसिङै दिहुननाय बिजाब जोंथ' आसा खालामदों बहाय 50नि बांसिन बिजाबा बेखेवजागोन 50नि बांसिन बे बिजाबा बेखेवजागोन आरो बेजों लोगोसे जोंहा बर' थुनलाइ आफादनिफ्राय जाखिनि बान्था होयो बे बान्थाखौबो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो होनाय जागोन आरो बेवहाय जोबोद माने रायखांनो गोनां बाथ्राया बेनो जे जोंनि बिसम्बिखौ बेखेवनानै होगोन मानिनां प्रफेसर इन्दिरा बर' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गेदेमा बिथांजोआ आरो बे हाबाफारिखौ दैदेनगोन बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि जोंनि बयनिबो सिबिनां डक्टर सुरत नार्जारि सार बिथाङा बे हाबाफारियावनो जोङो लेंहरदों जिहेथु जोंहा बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो गुबुन गुबुन हारिनि जेनोखि थुनलाइ आफाद बा साहित्य सभा जों बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनो लुबैयो बेखायनो जोङो बेवहाय जोङो डक्टर बसन्त कुमार गस्वामी मानिनां आफादगिरि असम साहित्य सभा बिथांखौबो जों लेंहरदों बिथांजों इतिमध्य जों कन्टेक्ट जादों आरो बिथाङा फैनो जोंनो खोथा होदों
बेनि अनगायैबो जोंहा बिटिसिनि आथिखालनि सोलोंथाइ बिफाननि इएम एबा मावफुं सोद्रोमा लोगोसे बिथाङा एमएलएबो मुस्रि रबिन्द्र नार्जारि बिथाङाबो बेवहाय बाहागो लागोन बिथांखौ जोङो आसा खालामदों। जोंनिनो सासे बर' फिसा सम्पद फोरमान ब्रह्म मुस्रि फोरमान ब्रह्म बिथाङा IAS बिथाङा आथिखालाव आन्दामान निकबाराव डिसि जानानै दङ। बिथांजोंबो कन्टेक्ट जाबाय बिथाङा एसे 1 घन्टा बा 2 घन्टा उन जानो हागौ खिन्थु बिथाङा सफैगोन बे हाबाफारियाव बे जोंनि थाखाय जोबोद मोजां। आरो बेयावनो जोंहा मिसिं साहित्य सभानि मानिजाथाव गाहाय नेहाथारि मुस्रि सुमेश्वर गुप्ता बिथाङा फैगोन आरो राजकुमार राभा मानिनां गाहाय नेहाथारि राभा साहित्य सभा बिथाङाबो फैगोन। मृदुल सनवाल मानिनां गाहाय नेहाथारि सनाल कसारि साहित्य सभा बिथांमोनाबो फैगोन आरो बिथांमोना जोंनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गाबोननो थाफैखागोन एबा गाबोन 9 जानुवारि बिथांमोना ओइदिनखालिनो थाफैखागोन। बेखायनो बे जोंनि जोबोद मोजां मोनसे हाबाफारि जागोन आरो बेनि गेजेरजों जों मा थुनलाइयारि बान्थाखौ जोङो रानगोन। रांसार थुनलाइयारि बान्था बेखौबो जों होगोन। सोमेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था, प्रबन बरगयारि थुनलाइयारि बान्था, सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमु बान्था, हाब्राघाट बान्था, सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म मावरिया हावरिया बान्था, 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादनि बर' आयदायाव बांसिन नम्बर मोननाय फरायसा थुलुंगा बान्था, हांमाश्री ब्रह्म फरायसा थुलुंगा बान्था, रामदास बसुमतारी हांखोनि फायखि सोलोंथायारि बान्था, प्रमिला खाख्लारि रावस्लाय थुनलाइयारि बान्था बेफोरो गोदान मोननैसोआ गोदान। आरो बेजों लोगोसे जोङो मान बावनाय आरो बरायनाय बेवहाय साहित्य एकाडेमि राव सोलायनाय बान्था 2024, साहित्य एकाडेमि खुदिया थुनलाइ बान्था 2025, साहित्य एकाडेमि लाइमोन थुनलाइ बान्था 2025 बेखौ जोङो गथायगोन। बेनि उनाव 1:30 रिंगायाव आरोबाव सावरायमेल आयदा बेवहाय आयदाया जाबाय सिनायथि आरो होबथानायनि गारां आथिखालनि बर' थुनलाइनि बोहैथि दाहार आरो सोलायनाय भइस अफ आइडेन्टिटी एन्ड रेसिस्टेन्स ट्रेन्ड्स एन्ड ट्रेन्सफरमेशन्स इन कन्टेम्परारि बर' लिटारेचार बेनि सायाव आरो बेवहाय जोंहा बेखेवनानै होगोन जोंनि बयनिबो आंगो मानिजाथाव मुस्रि उरखाव गोरा ब्रह्म मानिनां केबिनेट मन्थ्रि आसाम बिथाङा बेखेवनानै होगोन। आरो बेवहाय मासिगिरि महरै बाहागो लागोन जोंनिनो आंगो डक्टर अनिल बर' सार बिथाङा पद्मश्री बान्था मोनगिरि। फुंखा सुबुंफ्रा बेवहाय जोंहा मानिजाथाव मुस्रिमा अनजालि बसुमतारी अनजु गागि लिरगिरि, डक्टर जितुमनि बसुमतारी बिबुंगिरि इंराजि बिफान कटन मुलुगसोलोंसालि, डक्टर रुस्तम ब्रह्म बिबुंगिरि इंराजि बिफान बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि। बेनि उनाव जोंहा 3 रिंगायाव बेलासिनि 3:30 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरिफोरनि आंगो सावरायलायनाय। नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि हारिनि माने बारग'लांनाय समफोराव बिथांमोना मोजां समानो जा गाज्रि समानो जा गोबां माने बिबान लानानै हारिनि थाखाय खामानि मावनो गोनां जादों। दा जों बेवहाय ज' लोगो हमलायनायनि मोनसे खाबुखौ लादों। ज' लोगो हमलायगोन जोङो जोंनि गोसोनि खोथाखौ जों होलायगोन लालायगोन बिथांमोननि मोन्दांथिखौ जों लागोन बे हाबाफारिखौ जों लाखिदों। आरो बेवहाय मासिगिरि महरै जोङो डक्टर दीपक कुमार बसुमतारी बारग' लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद बिथाङा बेवहाय बाहागो लागोन। बेखेवगिरि महरै जोंहा मुस्रि थरेन बर' बारग' आफादगिरि बर' थुनलाइ आफाद बिथाङाबो बाहागो लागोन। आरो लोगोसे जुनिया आलासि बेवहाय जोङो हांख्रायदों मुस्रि दिपेन बर' मानिनां आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनखौ जोङो हांख्रायहरदों। आरोबाव जोंहा 5 रिंगायाव खन्थाइगिरि जथुम। बे खन्थाइगिरि जथुमनि मासिगिरिया जाबाय डक्टर मंगलसिं हाज'वारी पद्मश्री बान्था मोनगिरि। बेनि उनाव बेखौ बेखेवगोन मुस्रि अरबिन्द उजिर मानिनां गागि बर' खन्थाइगिरि बिथाङा। बेनि उनावहाय जोंहा 7 रिंगायाव मोनाबिलि 7 रिंगायाव नैथि थान्दै जथुम आरो बे थान्दै जथुमनि गेजेरजों जों माखासे गोनां आयदानि सायाव जोङो हारिनि आथिखालनि जोङो थासारिजों खाब जानानै जों माखासे थांखि नाजावगोन जाहाथे जोंनि फैबाय थानाय सानफोराव जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफ्रा जाहाथे मोजां जिउ खांलांनो हायो बेखौ जों नोजोर होनानै माखासे गोनां थांखिखौ जों नाजावगोन। आरो बिनि उनावनो बे आयदानि सायाव जोङो थांखि नाजावखांनानै गोजाम जोंना मावफुं आफादखौ सिमफायनानै गोदान मावफुं आफादखौ दानाय जागोन। बर' थुनलाइ आफादनि बोसोरथामा थांबाय आरो बोसोरथामनि थाखाय जों गोदान मावफुं आफादखौ बेवहायनो जोङो दानाय जागोन। आरो बे समावनो एखे समावनो जोंहा नैबे जौसाङाव गाहाय जौसाङाव 7:30 रिंगायाव महरगिरि रुंसारि मेघनाथ मोसाहारि आरो रुंसारि सुबुनाथ नार्जारि गोसोखां हारिमु मोनाबिलि बेखौ बेखेवगोन
मुस्रि रजनी स्वर्गियारी जोंनि बयनिबो आंगो जोंनि बयनिबो मानिनां गागि आरो मुंदांखा देंखोगिरि बिथाङा मुस्रि रजनी स्वर्गियारी। बेनि उनावहाय जोंहा सानथाम हाबाफारिया दा जोङो जोबथा सानाव जाहैबाय जे फुंबिलि 9 रिंगायाव हारिमु दिन्थिफुंनाय हारिमु हान्जा सुरनाय जों बेखौ लादों आरो बेवहाय गुबुन गुबुन हारिफोरनि हारिमु दिन्थिफुंनाय थागोन आरो बेनि गेजेरजों जोङो दिन्थिनो नागिरदों जे बानजाय आफादा बर' थुनलाइ आफादा जे बर'फ्रादि जोङो गावजों लोगोसे गुबुनखौबो जों समान मान होयो। लिभ एन्ड लेट लिभ बड'फानि जि मोनसे प्रिन्सिपल बिथांनि जि आइडियलजि बिथाङा हारिनो होलांनाय जिनाखि मोन्थोर बेखौ लानानै जों आवगायदों बेनि मोनसे गोथां बिदिन्थि जों बर' थुनलाइ आफादा होगोन बानजाय आफादा होगोन आरो बेखायनो बेवहाय गुबुन गुबुन हारि हारिसाखौ लानानै जों बेवहाय हारिमु हान्जा सुरनाय आरो लोगोसे हारिमु दिन्थिफुंनायखौ जों लादों। बेखौ बेखेवनो थाखाय जोङो बेवहाय हाबाफारियाव होदों आरो जों बिथांखौ खावलायदों मुस्रि रिहन दैमारि मानिनां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिसि बिथांखौ। सानजौफु 12 रिंगायाव जोंनि गेवलां मेल जोंनि जथुमानि बे सानथामनि हाबाफारिनि बयनिख्रुइबो देरसिन हाबाफारि गेवलां मेल आरो बेखौ जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सार बिथाङा आफादगिरि मासि लानानै सामलायगोन। बेवहाय जोंहा बराय बिबुंथि होगोन मुस्रि कमल सिंह नार्जारी बानजाय आफादनि जाय बिथांमोना बिराद खस्थ' खालामबाय बे जथुम्माखौ जाफुंहोनो थाखाय दिनैबो सानहर बिथांमोना खामानि मावगासिनो दं जिरायाखै बिथांमोननि आफादगिरि बिथाङा बराय बिबुंथिखौ होगोन आरो बे हाबाफारिखौ बेखेवगोन गेवलां मेलखौ बेखेवगोन जोंनि मानिजाथाव मुस्रि हाग्रामा महिलारि गेदेमा बिथाङा जोंनि बिटिसिनि गाहाय आथिखालाव बिथाङा जोंनि बेवहाय बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन। गाहाय आलासि महरै जोङो खावलायदों आसामनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आरो बिथाङाबो बाहागो लानो थाखाय जोंनो खोथा होदों। बिनि उनावनो जोंनि थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा दङ मुस्रि कमलाकान्त मुसाहारि मानिनां बारग' लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद बिथाङा बेवहाय जोंनि थांखि जानाय बुंथिगिरि। मख'जानाय जर'खा गेदेमा आलासिफोर बेवहाय दङ जोंहा। दा बेयावनो आं मोनसे बाथ्रा नोंथांमोननो मिथिहोनो लुबैदों जोंहा नैबे हाबाफारियाव जोङो गोदान मोनसे बर' थुनलाइया महामानब महात्मा गान्धीनि जिउ खौरां बिजाबखौ हिन्दीनिफ्राय बर' रावाव राव सोलायनानै बेयावनो बेखेवनानै होगोन आरो बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनो मोननानै जे जोंनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि मानिजाथाव आफादगिरि बर' स्टाडि सेन्टार दिल्लीयाव थानाय बेनिबो बिथाङा सासे फोनांजाबगिरि जोंहा प्रफेसर रमेश भरद्वाजी बिथांनि नाजानायाव दिनै महामानब महात्मा गान्धीनि जिउ खौराङा हिन्दीनिफ्राय बर'आव ओंखारसिगोन। बे बेसेबांबा गिदिर बाथ्रा बे जोंनि थाखाय आरो बे डेभेलपमेन्टआ साननैल' जादों जोंनो बिथांमोना रिपर्ट हरदों आरो बिथांमोननि लुबैनाय बायदि जोङो नैबे गाहाय आलासिनि आखाइनि गेजेरजोंनो जों बे बिजाबखौ जों बेखेवनानै होगोन। बे जोंनि थाखाय मोनसे बिराद गिदिर जाफुंसारनायनि माइल खुन्थिया आं बेखौ बुंनो लुबैदों। जोंहा बेवहाय मख'जानाय जर'खा गेदेमा आलासिफ्रा जोंहा दङ गोबाङै। मुस्रि बिस्वजित दैमारि मानिनां बुंथिगिरि आसाम आयेन आफाद बिथाङाबो बाहागो लागोन। डक्टर नुमल ममिन मानिनां लेङाइ बुंथिगिरि आसाम आयेन आफाद प्रफेसर रमेश भरद्वाज बिथाङाबो फैगोन बिथांमोना दिल्लीनिफ्राय फैगोन। मानिनां आफादगिरि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा मुस्रि प्रमद बर' मानिनां बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिसि आरो लोगोसे मुस्रि उरखाव गोरा ब्रह्म मानिनां केबिनेट मन्थ्रि आसाम मुस्रि चरन बर' मानिनां केबिनेट मन्थ्रि आसाम मुस्रि दिपेन बर' मानिनां आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद मुस्रि दावा पेन्जर मानिनां गाहाय नेहाथारि भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएसन आरो लोगोसे मिहिनेश्वर बसुमतारी मानिनां गाहाय मावफुं सोद्रोमा BKWSC आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां मख'जानाय गेदेमा आलासिफोर दङ जोंनि जायफोर EMफोर दङ मानिजाथाव जोंनि MLAफोर दङ जोंनि MPफोर दङ जोंनि MCLAफोर दङ जों बिथांमोनखौबो लेंहरदों आरो बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन आरो जोंनि जथुम्माया गासै बिथिंनिफ्राय जाफुंसार जागोन बेखौ जों मिजिं थिदों। थिग बेयावनो सासे दिल्लीनिफ्राय आरो सासे फैबावगोन जोंहा डक्टर मीनाक्षी बिथाङा मानिनां लेङाइ बिबुंगोरा संस्कृत बिफान दिल्ली मुलुगसोलोंसालि बिथाङाबो बाहागो लागोन आरो बिनिफ्राय गोजोनथावनासिन बाथ्राया जाहैबाय डक्टर प्रबिर कुमार ब्रह्म बिथाङा लण्डनाव थायो बिथाङा बर' मानसि लण्डननि थागिबि आरो बिथाङा रावबो नङा जोंनि बै समनि प्रमद चन्द्र ब्रह्मनि अनजालु फिसाला जाय प्रमद चन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव
बर' थुनलाइ आफादा 1996 मायथाइयाव 3 रावारि सोदोब बिहुंखौ दिहुनजेनदोंमोन। बै प्रमद चन्द्र ब्रह्मनि अनजालु फिसाला प्रबिर कुमार ब्रह्म बिथाङा क'क्राझाराव दंफैखायो, बिथाङाबो बाहागो लागोन। बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां। बिथाङा जोंनि जथुम्मानि थाखायनो दासिमबो दंबाय थायो, मास मोनसेनि बारा जाबाय। आरो बिथाङा बे जोबब्लानो लण्डनाव थांफिनसिगोन। थिग बिदिनो जोंहा माननि आलासिफोर दङ। जोंहा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि गेदेमा बिथांमोन, बारग' जोंहा MP, बिदिनो गोबां जोङो ट्राइबेल संघनि दङ, जोंहा UBPOनि दङ। जोंहा गासैखौबो जों लेंदों। दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, हारिमु आफाद, जोंनि फोरोंगिरि आफादनि बिबानगिरिमोन दङ, बिथांमोनखौबो जों लेंदों। गासैखौबो लानानै जोङो मिजिंथिदों जोंनि बे जथुम्माया जोबोद मोजाङैनो जालांगोन। आरो जोबथारनायाव मोनाबिलि जोबथा हाबाफारिया जाबाय मोनाबिलि 7 रिंगायाव मुंदांखा देंखोगिरि गोसोखां जुबिन गार्ग हारिमु बिलिफां बेखौ बेखेवनानै होगोन मुस्रिमा सुलेखा बसुमतारी, मुंदांखा देंखोगिरि, जायखौ जोङो बुंनो नागिरो देंखोनि रानि। मेडाम बिथाङा बेखेवनानै होगोन। बे जाबाय जोबथा साननि जोबथा हाबाफारि। थिग बिदिनो जों दिनै नुनो मोनदों जे थेंफाख्रि फोथारा फ्राय दान मोनसेसो जिरायनाय गैयाजासे बेवहाय खामानि सोलिबाय थादों आरो दिनै जोबथा बुब्लिसिम फैगासिनो दङ। आं दहायनो बुंदों जे जोंहा बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मानि सानथामनि हाबाफारि काउन्टडाउनआ जोंहा आरम्भ जाबाय। आरो जों मिजिंथिदों नोंथांमोननि खौरांगिरिफोरनि मददजों, नोंथांमोननि इउटिउबारफोरनि मददजों, प्रेस मिडियाफोरनि गेजेरजों जोंनि गासैबो रादाबफ्रा, जोंनि गासैबो बे जाफुंसारनाय जि एरेन्जमेन्ट, बेफोरो बिराद मोजाङै गोसारगोन। पाब्लिसिटिया बिराद मोजाङै खारगोन। मानोना जोंनाव माखासे अजद होबाय थादों जे दासिमबो पाब्लिसिटिफ्रा जेरैबायदि जानांगौ बिदि जायाखै। मानोना आंबो फैबाय थानो हायाखै। बेखायनो मिजिंथिदों जिहेथु दिनै दंबावो, गाबोननो जोंहा जागोन। नोंथांमोना बोरै हायो नोंथांमोननि एंगेलनिफ्राय, नोंथांमोननि आवथानिफ्राय बेखौ जाहाथे मोजाङै पाब्लिसिटि खालामनानै होयो, बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय। आरो जोङो मोनसे बाथ्राखौ एसे खावलायनो लुबैदों बे समाव आङो बर' रावैनो, जे जोङो खोनादों जे आख्रासुवा 9 जानुवारियाव बेखौ जोंनि हारिनि, जिहेथु जों बयबो जों जयैनो थालायो, बर' थुनलाइ आफाद बा जोंहा बर' हारियाथ' जों रावखौबो सुथुर हिसाबै लाया। सोरहाबा मोननांगौ मोननाङा बे थाखायो, जोंहाबो मोननांगौ गोबां दङ। जोंनि दाबि दावायाबो गभर्नमेन्टनि सेराव थागोन। नाथाय दिनै जोंनि बर' थुनलाइ आफादनि जि इसेबां गिदिर मोनसे जथुम्मा, जाय जथुम्मायाव नेपालनि फैगोन, दिल्लीनि फैगोन, बेंगलनि फैगोन, मेघालयनि फैगोन, सारा आसामनि बर' फिसाफ्रा बहाय फैगोन, बेखौ नोजोर होनानै जाहाथे बिथांमोना एसे गोसोआव गिलुं गिलुं मोनबाय थादों। बेखायनो बेखौ साननानै बिथांमोना बे बन्द' होनायखौ उथायो। बेखौ आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरदों। रायजो राजाफ्रा बाहागो लागोननि टारगेट दं। जोंथ' मिजिंथिदों 1 लाख रायजो राजा बेवहाय बाहागो लागोन। आरो जिहेतु जोंनि थान्दैफ्रानो 2,000नि बारा जाखागोन। आरो गेवलां मेलाथ' थान्दैफ्रा बारा थाया। मानोना जोंहा जि मोनसे बिबान दानाय हाबाफारि बे जालांब्लानो थान्दैफ्राबो गावबाव थांगोन। खिन्थु जोंहा जायगानि हिसाबै आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो सफैगोन गेवलां मेलाव। जों 1 लाख आसा खालामदों। जोबजासिम जाफुंसारनायाव रायजो राजाफोरखौ मा मेसेज होनो? आंथ' दहायनो बुंखादों जे नैबे जि मोनसे इसेबां मोनसे ओंथि गोनां हाबाफारि जानो थांगासिनो दं, बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा दिनैनि बे बिथाथियाव सौफैदों। बिजनि हालामनि रायजो राजा, जायफोर दानानै होजानाय बानजाय आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दालाइ आफाद, बानजाय आफादफोर दङ, बिथांमोननि जि मावसोमनाय, जि बावसोमनाय, बेखौ जों अराय सम गोसोखांनांगोन। जों अराय सम साबायखर बावनांगोन बिथांमोननि नाजानायखौ। आरो बेजों लोगोसे जिहेथु रायजो राजाया गाव गावनि खामायनाय रांखौनो हरनानै बानजाय आफादखौ सहाय खालामदों, मदद खालामदों, बिथांमोननोबो जों साबायखर बावगोन। सोरबा माइरं हरदों, सोरबा माइ हरदों, सोरबा थाखा फैसा हरदों, सोरबा बायदिसिना रोखोमै सहाय खालामदों, बिथांमोननो जों साबायखर बावदों। आरो बेजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन रायजो राजाफोर दङ, बिथांमोनखौबो जों साबायखर बावदों। मानोना बिथांमोना दिनैनि दिनाव हारिखौ बासियालासिनो बर' थुनलाइ आफाद होननाय लोगो लोगो बिथांमोनाबो सहाय खालामदों। आरो बेल' नङा, दिनै जों खोनादों जे बानजाय आफादा गुबुन गुबुन जिल्लायावबो थांनानै रां बिहैदों। बिथांमोनखौबो जों साबायखर बावनांगोन, जायरानोखि रां हरदों बिथांमोनखौ। सोरबा IAS अफिसारा बाहागो लादों, फैसा खांनायाव मदद खालामदों, सोरबा DOफ्रा बाहागो लादों। बेसेबां मोजां सहाय खालामदों जोंखौ बानजाय आफादखौ। बानजाय आफादखौ सहाय खालामनाय माने बर' थुनलाइ आफादखौ सहाय खालामनाय, हारिखौ सहाय खालामनाय। बेखायनो गासैनोबो आं साबायखर बावदों।